बारहुंखा कमिटिनि बानजायनायाव खुंजानाय 30 बोसोरनि हौवाफोरनि जोलुर बादायलायनाय गेलेनाया जोबनानै थांबाय। धेमाजि जिल्ला जनाय आन्सलिकनि सिङाव थानाय बारहुंखा कमिटि बानजायनायाव खुंफुंजानाय 30 बोसोर बैसोनि हौवाफोरनि जोलुर बादायलायनाय गेलेनाया गाहामैनो जोबनानै थांबाय। बे गेलेनाय बादायलायनायखौ थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय 20 अक्ट'बरसिम खुंफुंनाय जायो। जनाय हालामनि गं 35 गामिफोरखौ मोनथाम बाहागोआव राननानै बे गेलेनाया जायो। जोबथा गेलेनाय बायदियै गेलेनायाव जनाय एफसि आरो 7 स्टार एफसि मोननै हानजानि गेजेराव जायो आरो बे गेलेनायाव 7 स्टार एफसिआ देरहानो हायो। बेबायदिनो जोलुर बादायलायनाया गाहामैनो जोबनानै थाङो। गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलखौ हामबाय होनदों। दा नोंथांमोननि गेजेरजों दा दिनैनि खेलखौ फोसावनो मोननायखाय दा जोंनि बे नैबे खेला 30+ बैसोनि 30+ एसटि बैसोनि जादोंमोन आरो दा नैबे खेलाव जोङो सानदोंमोन दा गासै गुतै हालामाव थानाय जोंनि जेसेबांनाखि बैसो गोरा एबा बैसो जानानै दङ बिथांमोनखौ एसे फोजाखांनो थाखाय आरो लोगोसे गावनि देहायारि जोथोनखौ लाखिनो थाखाय दा नैबे खेलखौ होनाय जादोंमोन आरो बयबो गोसो गुदुङै बेनिखायनो ओंखारबोबाय आरो गुतै जोंनि जनाय हालामखौनो जोङो मोनथाम बाहागोआव रानदों। मोनसेयानो जाहैबाय बेनिफ्राय जयपुर आरो नैबे थाइगिरनिफ्राय लानानै देताक दैमा आरो मोनसेया जाहैबाय देताक दैमानिफ्राय राजाखारा दैमा मोनसे टिम आरो राजाखादानिफ्राय लानानै जोंनि जनायनि आरो तारिकसानिफ्राय मोनसे टिम आरो दा मोनथामनि गेजेराव बे भेटेरेन बादायलायनाया जाबाय आरो बेखौ लिग पर्याय होनाय जादों लिग हिसाबै दा दिनै लिगआ होनानै दिनै फाइनेलाव जनाय एफसि आरो नैबे 7 स्टार एफसिआ फाइनेलाव मोनफैबाय आरो दिनै नैबे खेला जाफुंबाय आरो नैबे खेलखौ जोंनि 7 स्टार एफसिआ ट्राइब्रेकाराव देरहानाय जाबाय आरो दा बिनि थांखियानो जाहैबाय जोङो बैसो जानानैबाबो जोङो जिरायनानै थानो नागिराखै बबेखानि जोंबो एसे गेलेनो लुबैयो एसे इन्टारेस्ट खालामनो लुबैयो बेनिखायनो जोङो बे खेलखौ जाबोनाय जोंनि गथ'फोरबो नायथों एबा जोंनि गेजेराव हालामनि गेजेराव सिनायलायनाया फैगोन अनलायनाया फैगोन बेखौ साननानैनो नैबे दिनै जोङो नैबे खेलखौ होनाय जादों आरो जोबोरै जोङो गोजोनदों गोबां जोंनि जयपुर गामिनि थाइगिरगुरि आरो लादांगुरिनि बिथांमोना दिनै बे खेलखौ नायफैदों रायजो राजाया बे खेलाव बहुद नायनानै गोजोनदों सापर्ट दङ बेनिखायनो जोङो बे खेलखौ लानानै दिनै गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय समाव आरो बेफोरबायदि खेलखौ लाबाय फैबाय थानाय समाव आरो जोंनि बे खेला देरसिनबावगोन जोङो दिनै बे मोनथाम खेलाव एखे मिनिमाम मोनसे प्राइज होदों नाथाय फैबाय थानाय समाव सोरबा बिथांमोना गिदिर खेल होथों एबा गोबां बान्थानि होथों होननानै बिथांमोना बुंदों दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो बे हालामाव थानाय गासैखौबो मोनब्रै ग्रुप खालामनानै मोनसे गिदिर खेल होनो नागिरबावदों आरो जों मेसेजआ बेनो जाहैबाय हालामनि गासैबो नोंथांमोना बे खेलखौ नायनानै मोजां मोनबायब्ला माने जोङो मोजां मोनदों आरो लोगोसे नोंथांमोना बे खेलजोंनो जाहाथे जोङो जौगानाय एबा देहायारि बायदिसिना दावगानाय आरो लोगोसे जोंनि फरायनायनि अनगायैबो बेफोरबादि जोंनि गेलेनायजोंबो साख्रि मोननो हायो आरो गावनि देहायारिबो जोङो फोजाखांलांनो हायो आरो जोङो गोबां साख्रिबो मोननाय दङ दा बेफोरखौ नोजोर लानानैबो जों फैबाय थानाय गथ'फोरखौ खिन्थानो थाखाय बे खेलखौ लादेरनाय जादों आरो दा बेनिखायनो आङो खावलायदों जाखांबोनाय गथ'फ्रा जाहाथे जोंखौबो नायनानै बे खेलफोरखौ नायनानै सोलोंगोन होननानै माने आब्रुथिफोरखौ सोलोंगोन होननानै जोङो खावलायदों आरो साननाय जादों। गिबियावनो नोंथांमोननि बे निउस चेनेलखौ जोङो गोसो गोरबोजों बरायबाय दा जोङो नंगौ 15 अक्ट'बरनिफ्राय जोङो बे खेलखौ गेलेजेनदोंमोन गेलेजेननायनिफ्राय जों गेले दिनैहाय फाइनाल सिटुवेसनाव मोनफैनानै जों दिनै गेलेनानै जों फाइनालखौबो देरहानो हाबाय बिनि थाखाय जों गासै टिमा जोबोद हेपि जोबोद गोजोननाय मोन्दों दा इयुनावबो जों बेफोरबायदि खेलखौ बाहागो लागोन दा बे बुब्लियाव जोङो लाख'नो हायि गोजोननायखौ जों मोन्दों दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव जों फोरमायबाय आरोखि गासै 7 स्टार एफसिआव गुबुन गामिनिफ्राय दङ फैबाय थानाय समाव स्ट्रंलि जानानै आरोबाव गेलेबावगोन ना गेलेबावगोन एकदम गेलेगोन जों गासै 7 स्टारावहाय जोंनि नैबेयावहाय 7था जोंनि गामि हाबनानै दङ
दा बे 7था गामिया जों गोरोबनानै गेलेयो जिहेतु दा जों बे टीमखौ थांनाय बोसोरनिफ्राय जों दादों दा जोङो गोबां माने इन्ट्रेस्टबो मोनदों जों मोनसे खौसेथिबो जोंहा फैदों बे हिसाबै जोङो बे टीमखौ लानानै जों इयुनावबो गेलेलांगोन आरो जोङो मोजाङै माने इयुन जोलैखौ जाहाथे बोखांबोनो हायो बेनि उद्देশ্যखौ लानानै जोङो बे टीमखौ दानाय जादों आरोखि। सेभेन स्टार एफसि दानायाव सोरनिबाफोर थुलुंगाखां मोनदों नामा? औ सेभेन स्टार टीमखौ दानायाव जोंनि थुलुंगाखां होनाय बिथांमोन दङ। गिबियावनो जोंनि बे टीमखौ दानायावहाय बिथां अबिनाश नार्जारिनि आखाइ दङ जों बेनि थाखाय बिथांखौ थेंक्स होयो। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनाबो जोबोद गोसो गुदुंनि जाहोनाव बे टीमखौ जोङो दाफुंनो हादों आरोखि बेखिनियानो। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।